हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे आपडेटनि गासैखौबो मोनथिनो थाखाय आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बैफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव मोनथिनानै लागोन। थांनाय साननैसो सिगाङावसो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं कथालजुलियाव शंकर बसुमतारीनि बिसि लाउदां बसुमतारीखौ रावबो गैयै समाव उन्दुनाय खथायावनो जिनाहारि खालामनानै आस्रि बिस्रियै गोदोना हाथारनानै बुथारनानै गालांनाय दुथांखौ पुलिसा हमनो हाबाय। दुथांनि मुंखौ उदय राभा होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोसेनो दुथां उदय राभानिनो आखाइजों बानायनाय दोनखोमानानै दोननाय हाथियार एबा सिलाइबो पुलिसा सिग्रोमनायनि गेजेरजों बोखांनो हादों। दायो बे लांसुनिया उदय राभानि साजाया मा जागोन उननि समावसो मोनथिसिगोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर। बर'नि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्देला ब्रह्म सार बिथांनि आंगो बिफाया थांनाय मोनानि 7:30 रिंगासो समाव गावसोरनि नखरजों लोगोसे गासैखौबो बे बुहुमखौ नागारनानै जोबथाहां बोयो। लोगोसेनो दिनै फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथांनि नखर आरो रायजो राजाफोरा गामिनि नेमखान्थि बादियै दिनै बिथां मेन्देला ब्रह्मनि बिफा मनसिं ब्रह्म बिथांनि गोथै सहखौ जोबथा बिदाय होनाय जाबाय। आसा खालामबाय बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। नेक्स्ट आपडेट एबा जोबनायाव दं लोगोफोर। बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो सावथुन दिहुनगिरि रिया ब्रह्म बिथांनि दिनै गोथार जोनोम सान आरोना। दिनै बिथांजोखौबो गावनि जोनोम सानखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोफोर, बेजों लोगोसेनो दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।